खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो गोदान मोनसे भिडिअ गासैखौ बरायनाय जाबाय स' फरायसा लोगो नोंथांमोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों सेकेन्ड इउनिट टेस्ट एग्जामिनेसन जानानै थांनाय नैबे जेनेरेल मैथमेटिक्स आयदानि माखासे सोंथिफोरनि फिननायफोरखौ आरो नैबे भिडिअजों आङो एमसिकिउनि गेबें फिननायफोरखौ सावरायनाय जागोन बबे सोंथिनि फिननायफोरा बबे जागोन बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दा गिबियावनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों कुइसन नाम्बार 1 दा बे नैबे पेपारा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिखौ आङो बेवहाय लानाय जादों सोरबाफोर फरायसा बिथांमोना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि दङब्ला नोंथांमोना जोंनिसिम गावबा गावनि जानानै थांनाय सेकेन्ड इउनिट टेस्ट बा गुबुन गुबुन एग्जाम जाना थांबाय बेफोरखौ जोंनिसिम दैथायहरनो हायो अब्लाना जों बेफोरनि बागै पेपारफोरखौ मोनोब्ला भिडिअखौ लाबोनो हायो दा जायखिजाया दा नैबे 1 नाम्बार सोंथिया जाहैबाय मोनसे एपि बेवहाय एपिआ होनाय दङ 3/2 1/2 माइनास 1/2 माइनास 3/2 आव आगोसार फारागथिया जागोन आगोसार फारागथि माने d नि मानखौ सोंदों दा d दिहुननाय फर्मुलाया मा नोंथांमोनाथ' बेवहाय गासैबो मिथिखागौ जानांगौ d दिहुननाय फर्मुलाया d इक्वल टु मा लिरनो हायो नैथि बिदाबखौ जोङो a2 जों दिन्थियो माइनास a1 जों खालामना नांगौ बेनिफ्राय दा नैबे जा a2 नि जा मान बे a2 नि माना 1/2 जाहैबाय 1/2 माइनास बेनिफ्राय a1 नि माना बेसेबां जागोन 3/2 खालामबाय बेनिफ्राय दा बेवहाय सिङाव 2 दङ मोननायावबो 2 दङ होमबा जोङो एलसिएमखौ 2 लानाय दुसरा जागोन बेनिफ्राय 1 माइनास मा जागोन बेयो 3 1 माइनास 3 बेनिफ्राय आं नैथिं लिरना होनोसै नोंथांमोननो जायगाया एसे उसुबिदा जादों लिरनाया बेनिफ्राय माइनास 2/2 बेनिफ्राय नैखौ दाननो हायो नै सानजाब से नै होमबा रिजाल्टआ बेयो मा जागोन माइनास 1 जागोन दा नोंथांमोना बेखौ होनो नांगोन अपसना माबे जागोन माइनास 1आ बबे अपसनाव दङ दा नोंथांमोना नायदो अपसनखौ नैबे सी अपसन सीआ जागोन माइनास 1 दा राइट एन्सारा जाबाय 1 नाम्बारना अपसन सी दा बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दा कुइसन नाम्बार 2 आबो इजि जुदि a इक्वल टु 2 d इक्वल टु 0 जायोब्ला एपिआ जागोन दा फार्स्ट बिदाबा जोंनिया 2 होनाय दङ फार्स्ट बिदाबा 2 आरो बेवहाय माने कमन डिफारेन्स दा d नि मान बेवहाय 0 होनना बुंदों बा गासैबो एपिनि गासैबो बिदाबनि जा अनजिमाफोर गासैबो 2 आनो जागोन बे जेबो चेन्ज जाया 2 बे जोबनो गैयै 2 थागोन मानोना बेवहाय नैयाव जा d नि अनजिमा 0 जानायनि थाखाय गासैबो बिदाफोरानो 2 ओरै जाजोबगोन दा बेखायनो बेनि जा राइट एन्सार बे राइट एन्सारा जाहैबाय नैबे 2 नाम्बारनि राइट एन्सारा जाबाय अपसन बिआ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 दा कुइसन नाम्बार 3 आव मा खालामनांगोन नोंथांमोना गाहायनि बबे अनजिमाफोरनि फारिलाइया मोनफा एपि दाया होनना बुंदों दा नोंथांमोना बेनि फारागखौ चेक खालामना नाय दा नैबे ए नाम्बारनि जोङो फारागखौ जों चेक खालामना नायनोसै बेवहाय मा दङ 10 माने नैथि बिदाबा 10 माइनास 4 खालामना 10 माइनास 4 खालामनोबा जोङो मा मोनगोन बे जाबाय 6 मोनगोन फारागखौ नेक्स्ट जोङो चेक खालामना नाय मोनसेल' चेक खालामना नायना नोंथांमोना मोननै मोनथामसो बिदि फारागखौ चेक खालामना नाय जुदि बिसोरनि डिफारेन्स d नि अनजिमाया जुदि कमन डिफारेन्स आगोलसार फारागखौ जुदि समान मोनोब्ला अब्लाना बे एपि दागोन आरो समान मोनाब्लाथाय बे एपि दाया अब्ला नोंसोर फारागखौ बेखौ चेक खालामना नाय आरो दा चेक खालामखांनायनि उनाव बेनि जा राइट एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन बबे एपि दाया नैबे अपसन सीआ जागोन बे अपसन सी नि जा आगोसार फाराग बिदाफोरनि गेजेराव बे मिलायनाय नङा गोरोबनाय नङा बेखायनो अपसन सीआ जागोन एपि दाया बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 आव मा दङ 2 7 12 एपि नि जिथि बिदाबखौ सोंदों होमबा जोङो फर्मुलाखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ जिथि बिदाब जोङो डाइरेक्ट लिरनोसै a माने n नि जायगायाव 10 इक्वल टु a आ मा जाहैबाय a आ जाबाय जोंना फर्मुला मोनसे दङ a प्लास नियाव n माइनास 1 बेनिफ्राय d बेबायदि दङ फर्मुला बेनिफ्राय a नि जायगायाव फार्स्ट बिदाबा जाबाय 2 प्लास n माने मा n माने जिथि बिदाब होनना बुंदों n नि मानायाव 10 माइनास 1 d आ मा जागोन d आ जाहैबाय 7 माइनास 2 खालामनोबा मा मोनगोन जोङो d नि अनजिमाखौ 5 कमन डिफारेन्सआ 5
बेनिफ्राय 2 प्लस नैबे 10 माइनास 1 खालामना होबा जोङो मा मोननो हायो 9 9 into 5 मोनबाय बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो 9 into 5 मोनखांनायनि उनाव नैबे 9 जों 5 जों इनटु खालामबा 45 9 5 जा 45 45 जों 2 जों प्लस खालामनाबा जों बेसेबां मोनगोन 47 होमबा राइट एन्सारा माबे जागोन दा 4 नाम्बारनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन ए नैबे 47 दा बे जायो बेबायदि खालामना नायबा ओंखारयो एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 5 बबे गाहायनि बबे पाइनि समान दा नैबे पाइनि समाननि एन्सार जाहैबाय नैबे सिया जागोन बे मोनसे फर्मुला दङ पाइ इकुवेल टु मा दङ फर्मुला मोनसे बेंखन हांखो डिवाइड बाय खाव हांखो दा नैबे ऑप्शन सिया जायो बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय नेक्स्ट सोंथियाव मा दङ क्वेश्चन नम्बर 6 डाइरेक्ट फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हादोंब्ला बेखौ लिरनो हागोन डाइरेक्ट बे जा एपी नि एन बिदाफोरनि दाजाबगासै एन बिदामनि दाजाबगासै नैबे ऑप्शन सिया जायो एस इकुवेल टु एन बाय 2a प्लस n माइनस 1d बे जागोन एस दिहुननाय फर्मुला दाजाबगासै बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 7 आ मा सोंदों साखाथिनि सावगारि OAPB नैबे O होनाय दङ A होनाय दङ नैखौ मोनसे बिन्दो लादो PB OAPB बेंखोन्दोनि दब्लायथिया जागोन दब्लायथि सोंदों दा नैबे बेंखोन्दोनि दब्लायथि दिहुननाय मोनसे फर्मुला दङ बे फर्मुलाया जाहैबाय नैयाव थीटा थाबाय थीटा बाय 360 इनटु मा दङ पाइ आर स्क्वायर बेवहाय नैबे थीटानि मानाव मा जागोन नैबे 30 डिग्रीखौ होदो नोंथांमोनानियाव 30 बेनिफ्राय 360 सानजा पाइनि जायगायाव नोंथांमोनानियाव मा लानो होदो पाइनि मानखौ 3.14 लानो होदो बेनिफ्राय सानजाब होनानै नैयाव जा सखाव होनाय दङ कुइसनावथ' सखाव होनाय दङ ना नैबे दा नैयाव सखाव होनाय दङ नै 6 सेन्टिमिटार होमबा 6 सेन्टिमिटारखौ आरनि जायगायाव ले 6 into 6 खालामना होदो अब्ला बेबायदि केलकुलेसन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोननो हागोन लास्टाव नैबे 0 0 केन्सेल थांगोन केन्सेल थांनायनि उनाव लास्टाव केलकुलेसन खालामोबा जोङो मोननो हागोन नैबे ऑप्शन ए खौ नोंथांमोना मोननो हागोन ऑप्शन ए आव मा दङ 9.42 सेन्टिमिटार बे जागोन एन्सारा नेक्स्ट क्वेश्चना जाबाय क्वेश्चन नम्बर 8 दा क्वेश्चन नम्बर 8 आव मा दङ नै मोनसे सानलुलि जौगाथि a इकुवेल टु 28 d इकुवेल टु -4 n इकुवेल टु 7 a n नि मानखौ सोंदों होमबा बेबो इजि ने डाइरेक्ट फज'ना हो a n इकुवेल टु मा जागोन फर्मुलाया जोंना a प्लस नेयाव n माइनास 1 बेनिफ्राय d बरिया नेयाव फज'ना होदो a नि माना जोंना कुइसनाव होनाय दङ 28 होनाय दङ बेनिफ्राय प्लस n माइनास 1 n नि माना 7 डाइरेक्ट खालामनानैसो नामा 7 माइनास 1 ओमफ्राय d नि माना -4 नेयाव ब्रेकेट होनानै -4 खौ होदो बेनिफ्राय नेयाव 28 जाहैबाय बेनिफ्राय प्लस 7 माइनास 1 खालामनाबा मा जायो 6 बेनिफ्राय इनटु निथिं मा दङ -4 दङ बेनिफ्राय नैबे 28 जाहैबाय नै प्लस जों माइनास जों इनटु खालामबा नैबे माइनास जायो 6 जों 4 जों इनटु खालामबा 24 बेनिफ्राय 28 निफ्राय 24 थांबा मा थागोन 4 होमबा ऑप्शना माबे जाखो दायो ऑप्शन ए आ जाहैबाय नै ऑप्शन ए आ जाहैबाय 24 जोङो मोननो हायो दा राइट एन्सारा नैबे जागोन ऑप्शन ए 4 ए ना 4 जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय नैबे क्वेश्चन नम्बर 9 होनदों बे नैबे बबेबा मोनसे गले गले था फारिलाइनि थाखो खोन्दो 10 माइनास 25 नि थाखोसिन सोंदों थाखोसिन होनाय लोगो लोगो नोंथांमोना नै मोननैखौ दाजाबनाबानो जाबाय नैबे गाहाय थाखो गोजौ थाखोखौ दाजाबना 10 दाजाब 25 बा 25खौ जोङो लिरगोबाबो सिगाङाव लिरगोबानो लिरनो हायो ओमफ्राय 2 जों डिवाइड खालामना बेनिफ्राय 10 25 दाजाब बेसेबां जायो बेयो 35 बाय 2 जाहैबाय 35 बाय 2 बेनिफ्राय 35खौ 2 जों रानना हो नैयाव 35खौ जों मा खालामनो हागोन 2 जों राननो हागोन 2 सानजाब 1 2 बेनिफ्राय 15 जाहैबाय 2 सानजाब 7 14 1 दशमिक होदोनियाव दशमिक होनाय लोगो लाथिख' फैबाय 2 सानजाब 5 10 होमबा ऑप्शना माबे जाखो 17.5 होमबा ऑप्शना बबेजों गोरोबदो दा ऑप्शन बी आ जागोन राइट एन्सार नैबे
17.5 बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना फैबाय 10 नाम्बार दा 10 नाम्बारनि सोंथिया मा होनना बुंदों दा नैयाव मोनसे मा दङ मोनसे आं सावगारि आखिनोसै ओरै दा नैबे गेजेराव मा थाबाय बेनि मिरु थाबाय बेंखननि मिरु बेनिफ्राय नैबे जाबाय मोनसे बेंखोन्दो नैबे जाबाय गिदिर बेंखोन्दो नैबे फिसाया जाहैबाय उन्दै बेंखोन्दो दा गिदिर नैबे मोनसे सार्कोल जोङो मोनसे बेंखननि जा दब्लायथि दिहुननाय फर्मुला बेखौ जों बयबो मिथिगौ पाइ मा जायो आर स्क्वायर नैबे पाइ आर स्क्वायर बा मोनसे ओरै बेंखननि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया पाइ आर स्क्वायर बेनिफ्राय नैबे फिसा जा बेंखोन्दो बेखौ जों माइनास खालामना उन्दै बेंखोन्दोनि दब्लायथिखौ जों माइनास खालामबाथाय अब्लानो जोङो नैबे जा गेदेर बेंखोन्दो बेखौ जोङो मोननो हागोन अब्ला बेनि जा राइट एन्सार बे माबे जागोन दायो नैबे जाबाय अप्शन सिया जायो पाइ आर स्क्वायर बे जाबाय बेंखननि दब्लायथि दिहुननाय उन्दै बेंखोन्दोनि दब्लायथिखौ जों माइनास खालामनोबा गेदेर बेंखोन्दोनि दब्लायथिखौ जोङो मोननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 दा कुइसन नाम्बार 11 आ मा दङ बेयो कुइसन नाम्बार 11 आ दङ सासे बल खुबैग्राया मोन 10 क्रिकेट गेलेनायाव उइकेट लानायखौ गाहायाव होनाय जाबाय दा बेनि खारिनि गेजेर गांखौ सोंदों गेजेर गाङा मा जागोन दा बे कुइसननि एन्सारखौ आं एसे डाउट थादों दा कुइसनासो गोरोन्थि जाखोना अपसनासो गोरोन्थि जाखो दा कुइसनाथ' गोरोन्थि जानाय नङा बे थिगैनो दङ अपसना माने गोरोन्थि बायदि मोनदों आं एसे दा नोंथांमोना बेखौ बबे एन्सारखौ होदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो आं दिहुनना नायनायाव बेनि एन्सारखौ मोननो हायाखै नोंथांमोना माबायदि खालामना गेजेर गां जुदि दिहुननो होयोब्ला नैखौ माने फिसानिफ्राय गिदिरसिम साजायना ला गिबियावनो नैबे 0 थाबाय 0नि उनाव 1 थाबाय बेनिफ्राय 2 थाबाय ओरै साजायनानै बेनिफ्राय जा गेजेर बे गासै बेसेबां दङ नैयाव 10 माने बेयाव अबजारभेसन गासै 10 बेनिफ्राय 10नि इयाव गेजेराव जा मोननै थागोन बेखौ दाजाबनानै नैजों रानना हो अब्लाना बेनि एन्सारा माबे जागोन बेयाव अपसना गैया बेखायनो आङो बेखौ गोरोन्थि बायदि मोनदों अपसनखौ आरो सोरबाफोर जुदि नैबे 11खौ लिरनो हादोंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आरो एन्सारा बोरै जादों बोरै हमना ला सोरबाया बे 2खौबो जायो होनना बुंदों दा 2आ माबोरै जायो सोरबाबा 3खौ जायो होनना बुंदों दा माबायदि जायो नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर कमेन्ट हो अब्लाना आं मिथिनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट 12 नाम्बाराव मा सोंदों कुइसन 12आ ABCD आ मोनसे 14 सेन्टिमिटार आखान्थि गोनां बर्गनियाव मोनसे ABCD होनाय दं ABCD ओरै होनाय दङ मोनसे बर्ग दब्लाय बियो आरो बेनिनो मोनसे आखान्थिनि लावथाया 14 सेन्टिमिटार नैबे 14 cm दा मोनसे आखान्थिखौ जों मिथियोब्ला बेनि जा बर्गनि दब्लायथि दिहुननाय फर्मुला आखान्थि स्क्वायर माने मा मोननै आखान्थिखौ सानजाबना होदो 14 सानजाब 14 खालामना हो 14 सानजाब 14 बेसेबां मोननो हायो 196 मोननो हायो अब्ला एन्सारा माबे जागोन दा बेनि जा राइट एन्सार बे राइट एन्सारा जाहैबाय अप्शन ए 196 सेन्टिमिटार स्क्वायर ओमफ्राय नैबे दा कुइसन नाम्बार 13आथ' बेबो इजियानो 1 दाजाब 2 दाजाब 3 डट बेयाव बेसेबां दङ 1000नि दाजाब गासै माने बेवहाय जा एननि अनजिमा बे एननि अनजिमाया जाबाय 1000 जागोन दा नोंथांमोना एसे सिगां मोनसे फर्मुला मोन्दोंमोन SN दिहुननाय SN इकुवेल टु नैथिं n/2 ओरै मोनसे आं फर्मुलाखौ दिन्थिना होनो नागिरदों नोंथांमोननो दा बे फर्मुलाया जाहैबाय कुइसन नाम्बार बेसेबाङाव थाखो बेयो सिंथिं थाबाय दा नैबे कुइसन नाम्बार 6 आव नोंथांमोना नुदों नै कुइसन नाम्बार 6 बे फर्मुला नैबे C दंमोन ना बे Cआव मा दङ नैबे S इकुवेल टु n/2 2a बे फर्मुला फज'ना बेवहाय nनि माना मा जागोन nनि माना जाबाय 1000 जागोन दहायनि जों नायनाय कुइसनाव ओमफ्राय dआ मा जागोन बे फर्मुला फज'ना होबानो बेनि एन्सारखौ मोननो हागोन नोंथांमोना nनि माना जाबाय 1000 बेनिफ्राय बेवहाय dनि माना मा जागोन 2 - 1 खालामना dनि माना 1आनो जाहैगोन बाखिथ' बेखौ हागोन a जाबाय फार्स्ट बिटआ 1आ जाहैबाय दा बेबायदि खालामना होबा नोंथांमोना एन्सारखौ मोननो हागोन बेनिफ्राय दा बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन ए आ जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14
कुइसन नम्बर 14 मा दङ आर सखावनि मोनसे बेंखननि मिरुआव 30 डिग्री खना गोनां बेंखननि दब्लायथिया दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 14 दङ आर सखावनि बे 30 डिग्री खना दङ दा मोनसे बेवहाय बेंखननि माने फर्मुला मोनसे दङ ना थीटा इक्वल टू जों मोनबाय थादों फर्मुलाखौ 360 इनटू नैबे पाइ आर स्क्वायर बे फर्मुला फज'ना नैबे थीटानि जायगायाव नोंथांमोना 30 फज'ना नैयाव 30 फज'ना बाय बेनिफ्राय आरो आरआवथ' बे आरानो थागोन केपिटेल आर लिरबानो जाबाय नोंथांमोना नैबे 0 बे 0 केन्सेल नैबे 3 सानजाब 1 3 3 सानजाब बेयाव मा जागोन 12 होमबा बेनि जा राइट आन्सार माबेजों गोरोबगोन सायाव नैबे पाइ आर स्क्वायर थाबाय ओमफ्राय सिङाव 12 थाबाय अब्ला नैबे अप्शन सी आ जायो राइट आन्सारा अप्शन सी दा 14 नम्बरनि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन सी बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 15 नम्बराव मा सोंदों दा 15 नम्बरनि सोंथिया जाहैबाय मोनसे गले गलेथार रानसारथि गेजेरथि आरो गेजेर गाङा फारियै 8 आरो 7 जायोब्ला रानसारथिनि गेजेरमाया जागोन गेजेरमाखौ सोंदों दा बेनि गेजेरमा नैबे 15 नि जा एन्सार बेखौ नोंथांमोना बेवहायनो मोनसे कुइसन होनाय दङ दा कुइसन 15 नम्बरनि कुइसनखौ माबायदि खालामनाय नोंथांमोना बेवहाय कुइसनाव मा होनाय दङ गेजेरथि होनाय दङ 8 आरो गेजेर गांनि माना 7 ओमफ्राय गेजेरमाया मा जागोन बेखौ सोंदों दा बेनि एन्सारखौ नोंथांमोना नैयाव मोनसे फर्मुला दं आं नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों दा नैबे 22 नम्बर नैबे 22 नम्बरखौ नोंथांमोना नुबाय बेनि एन्सारा जाबाय नैबे बी दा बेवहाय फज'ना होब्लानो जायो गेजेर गांनि माना होखानाय दं कुइसनाव गेजेरथिनि मानाबो होनाय दङ ओमफ्राय गेजेर माननि मानखौ दिहुनना हो अब्लानो बेनि एन्सारा ओंखारहैयो दा एन्सारखौ नोंथांमोना दिहुननायनि उनाव बे एन्सारखौ मोननो हागोन नैबे बी नाम्बारखौ मोननो हागोन नोंथांमोना 23/2 बे एन्सारखौ मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय दा नैबे 16 नम्बराव मा सोंदों बेबो इजियानो फैदों कुइसना जौथुं ए होनाय दङ नैथिं जौथुं बी होनाय दङ बेनिफ्राय दा बेवहाय गोरोब होनो होदो दा नैबे अप्शन ए माजों गोरोबगोन 2 पाइ आर जाहैबाय नैबे बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायजों गोरोबो बेनिफ्राय नैबे बी आरो माजों मिलायगोन बी नैबे पाइ बाय 360 इनटू 2 पाइ आर बे जाहैबाय नैबे बेंखोन्दोनि मोनसे बोरलानि लावथाय दब्लायथि होनना बुंबाथाय आरो पाइ आर स्क्वायर जागोन बेयाव 2 पाइ आरनि जायगायाव मा दङ पाइ आर स्क्वायरनि जायगायाव 2 पाइ आर दङ बेखायनो बोरलानि लावथाय जाहैबाय बेनिफ्राय आरो बेंखननि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया जाबाय नैबे पाइ आर स्क्वायर दा अप्शन माबेजों गोरोबगोन बियो ए ना जाबाय 3 दा नैबे अप्शन बी आ गोरोबगोन 16 ना अप्शन बी आ जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 17 दा कुइसन नम्बर 17 नाबो बेनि जा राइट आन्सार बे जागोन अप्शन बी बेखौ केलकुलेसन खालामनांगौ एसे गोलाव दा बेवहाय दिहुननो एसे उसुबिदा जानायनि थाखाय आं बेखौ दिहुनथ'ला नोंथांमोना जुदि क्लासाव मोजाङै सोलोंदोंब्ला बेखौ दिहुननो हागोन 28 सेन्टिमिटार जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 18 दा 19 मा दङ बेवहाय 19 जाहैबाय मोनसे बेंखननि मिरुआव सोमजिनाय खनानि डिग्री जखाया 1 बेनिफ्राय जायोब्ला बेंखोन्दोनि दब्लायथिया बेसेबां जागोन फर्मुलाया एखे फर्मुलाया जाहैबाय थीटा बाय 360 इनटू मा जाबाय पाइ आर स्क्वायर बेवहाय माने नैबे डिग्री नैबे थीटानि माना बेसेबां 1 होनना बुंदो अब्ला थीटानि माना जुदि 1 जायोब्ला मा जासिगोन दायो सायाव मा जागोन पाइ आर स्क्वायर थासिगोन बेयाव आरनि मान जेबो होनाय गैया सिङाव मा जाहैबाय 360 पाइ आर स्क्वायर बाय 360 अब्ला अप्शन माबे मोनखो जोङो अप्शन बी आनो जागोन राइट आन्सार नैबे पाइ आर स्क्वायर 3/360 18 ना अप्शन बी आ जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 19 नि जा बेवहाय होदो गाहायनि बबे मोनसेया आजावजानाय गेजेरथि आदबनि मावसुलु दा आजावजानाय गेजेरथि आदबनि मावसुलुआ जाहैबाय नैबे अप्शन सी आ जायो फर्मुला मोनसे दङ बेयो बे अप्शन सी आ जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 20 नि जा राइट आन्सार बे मा सोंदों कुइसना मोनसे बेंखननि सखा 21 सेन्टिमिटार बेंखननि मोनसे बोरला होनाय दङ दा बेखौ नोंथांमोना फर्मुला बाहायनांगोन दा फर्मुलाया मा फर्मुलाया सिगाङाव एसे मोननाय बोरलानि फर्मुला दंमोन ना दा बोरलानि फर्मुलाया जाबाय पाइ बाय 360 इनटू 2 पाइ आर बे थीटानि जायगायाव नोंथांमोना नै 60 खौ लिरना होदो नैबे 60 बेनिफ्राय आरनि माना 21 सेन्टिमिटार होनाय दं आरनि जायगायाव 21 खौ होदो बेनिफ्राय आरो पाइनि जायगायाव नै 22/7 खौ होदो अब्ला केलकुलेसन खालामनानै आरो केलकुलेसन खालामखांना नायनायनि उनाव बेनि जा राइट आन्सार
बे जाहैगोन नैबे ऑप्शन ए खौ नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट 21 नि जा राइट आंसर बे 21 नि राइट आंसरा जाहैबाय बे नैबे ऑप्शन डी आ जायो बिजाबनिफ्रायनो फैदों एबा डाइरेक्ट दिखांनानै जादों बिजाबखौ नोंथांमोना बेखेवना नाय बबेनिफ्राय फैदों लोगो लोगो बेफोरखौ नोंथांमोना नायनो नाजानांगौ बेनिफ्राय बे 21 आ डी जायो बेनिफ्राय नेक्स्ट 22 नाम्बाराथ' बेबो बिजाबनिनो डाइरेक्ट होखादों गासैबो बिजाबावनो थायो बेखौनो एसे फरायोब्ला बेफोरखौ रोखायै होनो हायो दा 3 गेजेर मा समान गेजेर गां दाजाब 2 गेजेर थि बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 23 दङ दा 23 आ बेवहाय गेबें फिननायखौ सायख'नो गेबें माने बेवहाय बुजिनांगोन दा नैयाव ए नाम्बाराव मा दङ ए मोनसे ए होनाय दङ ए आव मोनसे एपी होनाय दङ एपी फोरा बेबायदि जोबथायाव माने 157 बेजों जोबथाहैदो बेनिफ्राय बी आव दङ बेबायदि बे माने थांबाय थागोन जोबनो रोङा बे डट डट लाइन नुदोंना नोंथांमोना बेनि ओंथिया मा फोरमायनो जोबथाहैयो दा इयाव बुंथि होनाय दङ बुंथियाव मा होनाय दङ 1 नाम्बाराव मा दङ ए निया जोबथाहैयि एपी दा नोंथांमोनाथ' नुखाबाय नै ए आथ' जोबथाहैयि नङा बे जोबथाहैनायसो अब्ला नैबे ए जा ऑप्शन होदो ऑप्शन माने बे बुंथिया नैबे 1 नाम्बार बुंथिया रं नोंथांमोना बेवहाय नुखाबाय जोबथाहैनाय दा बे जोबथाहैथ' जाया बे जोबथाहैनायसो जानांगौमोन बेखायनो 1 नाम्बारा बे जाबाय गोरोन्थि जागोन ओमफ्राय 2 नाम्बारखौ नायदो 100 70 40 10 बे जोबथाहैयिसो जानांगौमोन बेवहाय मा लिरदों जोबथा लिरदों बेखायनो बेबो रं जाहैबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट 3 नाम्बाराव दङ ए आरो बी मोननैबो जोबथाहैयि एपी दा नैबे ए आ जाहैबाय जोबथाहैनाय ए नै बी आव थानाया जाहैबाय जोबथाहैयि होमबा मोननैबोथ' जानो हाया बेखायनो नैबेबो मा जासिगोन गोरोन्थि जासिगोन 3 आबो बेनिफ्राय 4 नाम्बाराव मा दङ ए निया जोबथा बे ए आथ' जोबथाखा नोंथांमोना नुखादों 162 नियाव जोबथाहैदो ओमफ्राय बी आ जाहैबाय जोबथाहैयि एपी बी आथ' बिथिं थांबाय थागोन जोबनो गैयै बेखायनो नैबे 4 नाम्बारा कारेक्ट आरो बेवहाय मा सोंदों गाहायनि बबेया थार अब्ला बेनि जा राइट आंसर बे नैबे सी आ जागोन 4 आल' थार ऑप्शन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 24 बे मोनसेनि बेंखननि सोरगिदिं सिमाखौ सोंदों बेंखननि सोरगिदिं सिमाया जाबाय 2 पाइ आर दा बेवहाय 2 पाइ आर डाइरेक्ट होनाय गैया नोंथांमोनखौ कनफिउज खालामनो थाखाय मा खालामनाय जादों एसे बेलेग बेवहाय होनाय जादों दा नोंथांमोना बेखौ दान नैबे 2 जों 4 जों दानबा मा जागोन 2 ओमफ्राय बेनो 2 पाइ आर अब्ला ऑप्शना बे जाहैगोन ऑप्शन सी आ जायो एन्सारा 24 नि जा राइट आंसर ऑप्शन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 25 जोबथा कुइसन बेवहाय बेंखननि सखाव आर आरो पी डिग्री खनानि बेंखननि दब्लायथि सोंदों दा नैयावबो माने डाइरेक्ट होनाय गैया नोंथांमोना नैखौ मा खालाम बेंखननि दब्लायथि दिहुननोबा बेवहाय माने मा खालामदो डिग्री जा माने थिटा दङ जोंना फर्मुला मा दंमोन थिटा बेनिफ्राय 360 बेनिफ्राय नैथिं मा थायो पाइ आर स्क्वायर बा स्मल आर थायो बेनिफ्राय नैबे थिटानि जायगायाव डिग्रीखौ मा लानो होदो पी लानो होदो नैबे थिटानि जायगायाव जोङो मा लागोन पी अब्ला नैबे बेनिफ्राय आरो मा जागोन आरआथ' आर थाबाय केपिटेल आर बेवहाय लानाय जाबाय दा नोंथांमोना नै ऑप्शनफोरखौ मोजाङै नायदो दा नैयाव नैबेथ' जानो हाखाया बे जानो हाखाया बेयो जानो हाया नैबेबो जानो हाया बेबो जानो हाया अब्ला ऑप्शना नैबेनो जागोन ए आ जागोन मानो जागोन नैबे नोंथांमोना नैखौ केन्सेल खालामनाय 2 जों 720 जों दानबा 360 जायो बेनिफ्राय आरो बेनो मोनसे बेंखननि दब्लायथि होननाय फर्मुला जाहैबाय बेबो अब्ला बे ऑप्शना ऑप्शन ए आ जागोन राइट आंसरा दा नैबे जाबाय ऑप्शन ए दा बेखिनिया जाबाय 25 MCQ मोन दा गोबां इजि फैदों मेथ्स पेपारा आरो दा बेनि जा उननि लिरनाय सेक्शन बी आवबो गोरा फैयाखै दा बेबो गोबां इजियानो फैदों दा जायफोर फरायसा बिथांमोना मोजाङै न'आव फरायदों मोजाङै बिजाबखौ माने एक्सारसाइजखौ बानायालासे सोंथिखौ बानायालासे जुदि माखासे बिनि सोमोन्दो थानाय फर्मुला बा मोजाङै जुदि कनसेप्टखौ लानो हादोंब्ला बे पेपारखौ नोंथांमोना गोरलैयैनो मोजां मार्क्स लानानै उथ्रिनो हागोन दा सेक्शन बीआबो गोबां इजि आरो फरायसा बिथांमोना बेसेबां मोननो हाखो अन्नानै कमेन्ट सेक्शनाव कमेन्ट खालामदो 50 नि मादाव बेसेबां मोननो हाखो
आरो MCQ बेसेबां मोननो हाखो 25नि मादाव बेसेबां मोननो हाखो बेखौ कमेन्ट्स खालामहरबा जोंबो गोजोननाय मोनो भिडिअखौ आरो लाइक खालाम क्लास 10आव फरायनाय फरायसाफोरनो शेयार खालाम जाहाथे फैबाय थानाय एनुवेल बा SSLC एग्जामाव गासैबो मोजां मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायो बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैगोन थेंक इउ फर वाचिं